हाय गोबोरानो दा साइकेल सालायगासिनो दं। हाय लोगोफोर आं साइकेल सालायनो नागारदों नै माबादोंसो दा नै सलायसिगोन उनाव नायदावबानो जाबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोना अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनानै हो आरो नोंथांमोना अन्नानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामनानै गालांबानो जाबाय गाइस आरो जेसे हायो शेयार खालामनो दाबाव गाइसमोन। हाय लोगोफोर आं सलाया लोगोफोर दा साइकेल सालायदों दे बिदिबा दोनथ'नाय।